दाखालि गोमानानै थानाय सेफालि बर' बिनानावखौ दिनै मोनफिननो हाबाय आरो बिथांमोननि बिमा बिफानि बिदामोननि आखायाव गथायनानै होबाय। लोगोसे जोंनि दैदेनगिरि बिथांखौ माखासे सोंनो थाखाय खावलायनाय थाबाय। नोंसिनि दाख्लै न'खरनि जानानै सेफालि बर'नि बिदा नोंसिनि आदाया जाबायदि जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदोंमोन, नोङो जाय सानखालि खारदोंमोन बे सानखालि सोरबा हौवाजों खारदों होननानै जोंनि गेजेरजों फोरमायदोंमोन। नों दा मा फोरमायनो सानो? बे खोथाया नंगौ ना नङा, सैथो ना नंखाय? आं खारनायाथ' बिदि हौवाजों खाराखै, खामानि मावनोसो थांदों आं लोगोफोरजों। मा जायगायाव खामानि मावनो थांदोंमोन? गुवाहाटियाव। बेवहाय थांफानाय समाव नों सोरबा हौवा मानसिजों थांफादोंमोन ना लोगोफोरजों थांफादोंमोन? लोगोफोरजों। लोगोफोरजों? बेनिफ्राय नोंखौ जे नोंसिनि आदामोना सोरबा हौवाजों थांदों होननानै माखासे बाथ्राखौ बुंदों, बैफोर थारैनो नंखाय ना सैथो? इसोरो आं खोन्थालाङाखै नालाय, माने थांनो होनाय नङा नालाय, इसोरथ' आंखौ मोनथिबा, ओंखायनो माने इसोरखौ थगायनानै आं खारखोमा लांनाय बिदि जादों आरो। अब्लाबो नोङो हौवाजों थाङाखै आरो ना? औ, हौवाजों थाङाखै, आं खामानि मावनोसो थांदों लोगोफोरजों। नोंसिनि आदाया सोरबा हौवाजों थांथारदों आरो रायज्लायनो मोनदों होननानै बुंदों, बे हौवा मानसिया सोरमोन? बियो खामानि मावनो लांफैग्रा मानसिसो। बे अबेनि? बियो गुवाहाटिनिनो। बे ओजोंहाय मा मावो? बियो माने बिदिनो मानसि लांफैयो आरोना, बिदि खामानि मावग्रा मानसिफोरखौ लांफैयो बियो। खामानि लगायना होयो? औ, खामानि लगायना होयो। बेखौ नों मोजां बुंबानो जाबाय आरो। गिनायनि खोथा नङा। नोङो जेनेबा बेजों बै सेंग्राजोंथ' मोजां मोनलायनायनि जेबो माबा गैया? ओहो, बिदि नङा, आंना बे बिदि मोनसे बोरायना एग्रिमेन्ट दंखायो, आं मानो बेलेगखौ गोसोथोनो। दा बिदाया नोंनि बिनानावनि सायाव मा बुङो? जे नोंनि बिनानावा गुबुनाव थांदोंमोन, जेनेबा दा नोंनि बिनानावा बुंदों रावजोंबो थाङाखै। नों दा नोंनि बिनानावखौ बहानिफ्राय एक्सेप्ट खालामनाय, बहा डिलिभारि खालामनाय? आंथ' बेखौ बिदि हौवाजों थांदों ना माखौथ' नुवाखै, आंबो गैयामोन नालाय न'आव। ओमफ्राय फंबाय सासे दंमोन, बेखौथ' दा न'आव गैया, बाहेरायाव दं खामानि मावनो। लायनायाथ' आं लायनो थांदों। आं बेखौ लायनो थांनायावथ' रावबो सेंग्रा नुवाखै बिदि लोगोआव, बे गावनि हिनजावसाफोर लोगोफोर दंमोन। आं थांखालिथ' रुमावनो दंजोबो, इसोर ज'बो। आं थांदों होनना खोन्थाहरदों नालाय, रुमाव दंमोन आरो। बेनो आरो आं ओमफ्राय लाना फैनाया आंनो लाना फैदो। आंजों थांफादो जोंनिनो बैनाय दङ, आंनि हिनजावनि फंबाय। जों सानैजों थांना लायदो आरो। बेखिनियानो आंना। मा जायगायाव लायनाय? जों लायनाया बरागाव लायदो। बरागाव, गुवाहाटि? गुवाहाटि, बरागाव। बेनिफ्राय नोंहा जे मोनसे जोंनिसिम माखासे बाथ्राखौ खोन्थाहरदों, नोंनि आदाया सोरजोंबा एग्रिमेन्ट दं होननानै, थारैनो बियो सैथो ना? दा बेजोंनो थांगोन दा? औ, थांगोन बेजोंनो। नोङो जेनेबा सिगांनि एग्रिमेन्ट थानाय मानसिजोंनो थांगोन आरो ना? औ। बिनिफ्राय नों दा माबाफोर बुंनो सानो? नोंनि जि गोरोन्थि मावबाय, बेफोरबायदि लामायाव जे नोङो रावजोंबोथ' थाङाखै दा थांनाया, अब्लाबो माखासे गोरोन्थिखौ नोंनि आदामोनाबो सानबाय आरो सानफ्लांबाय। नों बिनि सायाव मा बुंनो सानो गासै रायजो राजानिसिम? बुंनायखौ नों बुंजोब्रा, इयावनो मालाय मिथिगोन। आरो बिमाखौ नोङो नोंनि जि जेनेबा नोंनि आदामोना नोंखौ सन्देह बा सोरजोंबा थांनाय, मानोना नोंहा मोनसे डिमान्ड दं, बैनि थाखाय नोंसिनि आदामोना माखासे बाथ्राखौ नोंखौ बुंहरबाय माखासे इउटुबारफोरनि सिगाङाव। नों दा बेखौ मा खावलायहरनो सानो गासै रायजो राजाफोरनिसिम? दे, नों दा मा बुंनो सानो? गिबियावनो आं निमाहा बिग्रोनाय जाबाय। आं बुजियैयाव, मिथिस'यैयाव बिदिनो बाबायाबो एसे रायदोंमोन नालाय आंखौ, बिदिनो होखारदोंमोन नालाय, ओमफ्राय आं माने बिदिनो रागा जोंनानै थांनाय जादों आरो ना। ओमफ्राय न'आवबो खोन्थालाङाखै। ओमफ्राय आदामोना बिदिनो थिनहरखानाय नङा, मानाय नङा होननानै आं थांगोमोनना थांनाय जादों आरो। बेनि थाखाय आं रायजोफोरनाव बयनावबो निमाहा बिहरनाय जाबाय।
होमबाबो आं बिदिनो बयबो बुंदों आंखौ माने हौवाजों थांदों बा गाज्रि सोमोन्दो जादों आं बिदिबो नङा आं खामानि मावनो थांदों हिनजावसा मानसिफोरजोंसो नों दा जेनेबा सिगांनि जि मोजां मोननाय सिगां नोंजों जाय सेंग्राजों एग्रिमेन्ट दं बे सेंग्राजोंनो थांगोन आरो ना बिनिफ्राय माबाफोर बुंबावनो सानो बिदाया आरो नों दा मा बुंनो सानो नोंनि बिनानावखौ मोनफिननायनि सायाव आंथ' बिनानावखौ मोननानै दा एसे गोजोननाय मोनबाय आरो बिनानावखौ मोनै समावसो दुखु दंमोन जोंबो आरो बिनानावफोरदि जागोन होननानै सानाखैमोन जों मिथियो बिनानावा खारखोमालांदों नालाय ओंखायनो आदामोननि इउटुब नामा मामोनलाय MM अफिसियेल बड' एस'सियेसन ओंखारबायबासो जेरावबो ओंखारा MM एस'सियेल MM अफिसियेल आरो दिल्ली बड' एस'सियेसन सारमोननिसिम गोजोननाय थाबाय आरो नागिरनानै होनायनि थाखाय आरो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो इयुनावबो बेफोरबायदिनो मदद खालामगोन होननानै सारमोनखौ आसा फारिखाबाय आरो नोङो बिनिफ्राय जे नोङो नोंनि बिमा बिफाखौ बिदा फंबायखौ खोथियालासिनो दिनैनिफ्राय बेफोरबायदि जाबावगोन नामा जाला बेफोर जाला दाना